फ्रिजावनो दै सोदां नुबाय बरिया नुखायो बिरानखासो मावसिथे दैयानो खालिसैनो माथो सोनानै हरग्रोनोसै फैबाय नै सारानो जोंना खक सारुयो आरो सिखारना फैदों नुबाय बहा फांखा लानानै नुलायखायो आसोला टिभि देखायदों न'आव टिभि टाटा प्ले गोसोबायदि टाइम पास खालामनो हागोन बेखौ दिनै जाखाव बरिया खांबायलै सयथिबो जाफै लोगोफोर जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबारफोर दंना बेखौ मा खालामगोन आङो खमावनो हरगोन खमावनो जाहोगोन माने हरगोनबो नङा जाहोगोन आरो क'क्राझार मेथाइ दं नामाथाय बरिया क'क्राझार थांनोबो हायो बरिया खामो जायगाफ्रा अन्नानै भिडिअखौ एसे गावजों गाव शेयार खालामलायदो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर जाहाथे आंबो नोंसोरखौ इयुनाव साबस्क्राइब खालामनो हायो बा गोजौ लाइनाव थांहोनो हायो अन्नानै आंनि बे फिसा चेनेलखौ फिसा माने दासो फिसाखौ माने आं मास मोननैल' जाखादों बानायनानै बावजायाखै आं एफाग्राब माने रायज्लायनोबो रोङा दै इडिट खालामनोबो रोङा आं जास्ट ओरैनो जेसेबांनाखि रोंगौ बेखौ माबायो जाखाव रेस्टुरेन्ट क'क्राझार फै लोगोफोर नोंसोरबो जाफै ट्राइ खालामफै जाग्राफ्रा माबायदि मोनजायो टेस्टफ्रा माबायदि जायो थेंक इउ बेखिनिसै भिडिअआ बेयावनो दोनथ'नाय जाबाय हेल' लोगोफोर गुड मर्निं नै जोंना ओंख्रिया बाब जालायबाय नै माबानि ओंख्रि बियो पुरि सब्जि पराटानि रुटि गासिनिबो माय गड बरिया जाबाय कास्टमार फैथ'वाखै माने दखानखौ खुलिथ'वाखै जों दाबो लाब्रा आलू भाजा ये दाल रुदंडी दाल इसमें दाली है आलू भजिया है और लाबरा है इसके बाद इसमें जो ये रोटी सब्जी है पूरी का है रोटी का है परोठा का है अच्छा देखो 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 कैसा लग रहा है बहुत अच्छा लग रहा है ना ओ माय गॉड ये तो क्या कर रहे देखो आरो चल रहा है आलो हेलो क्या कर रहा है आलू मैं देने प्लीज़ उन्होंने वीडियो को शेयर खालाम लाइक खालाम नोंथांमोननो जाहाथे नोंथांमोना एसे सापर्ट खालामनो हायो आरो जोंनि जाखाव रेस्टुरेन्टाव जाफैनो हायो सफैनो हायो नोंथांमोननि माबा फेमिलिनो एसे शेयार खालामना हो जोंनियाव सबसे खम मानिबावनो आरो जोंनि जाखाव रेस्टुरेन्टावनो बाब रुटि 10 थाखा पुरिया जा गिदिरखा ना ओरैबायदि गिदिर पुरि फाग्लासो बुंनो हाया बे मात्र 15 थाखाल' दा बेजों दख'ना खुलिथ'वाखै फैथ'वाखै दाबो 10 थाखाजों मावग्रायानो मा जाखो फाग्लासो ना